नाय लोगोफोर आंनि न'आ माबायदि नै बावनो ओंखाम संग्रा आरो बावनो उन्दुग्रा नै ओंखाम संग्राया नाय लोगोफोर आंनि न'आ माबायदि अबस्था नै आं उन्दुग्राया औवानिसो सौखि नै टयला बलाजोबनायसो लोगोफोर औवानिसो सौखि नाय बिराद अबस्था गाज्रियाव दं आरोना आङो बिराद गाज्रि अबस्था बेबायदि औवानि सौखियाव सोर उन्दुफेरखो दाबायदियावहाय हिनजाव फैनांगौबा फुरा खारलांफिनखायो बिदि सौखियाव उन्दुनांगौबा नायदो लोगोफोर गान्दुआनो गैया नै खम्बलसो नै ओरैबो गैया नै जि दोनलाबायग्रा नै जोमग्रा मोजां गैया नै बग्राबो मोजां गैया बुरला जारला जोब ओरै नै लेथेर फिथेर जोब ओरै दाउ दङ आरो हरैबो दाउ दङ बेबायदि न'आव सोर हिनजाव फैनांगौ नायलाय सोर हिनजाव फैगोन आंनाव सोर हिनजाव फैगोन रावबो फैनाय नङा फैबाय ओरैनो थांफिनखागोन आरोना गाइस बिराद अबस्था गाज्रि लोगोफोर आंनि उन्दुग्राया नै बा बिराद गाज्रि आं उन्दुग्रा हेस लथं फथं जोब लोगोफोर नै जानला मोनला जिसो दंलाबायो नै नायलाय एसे लाजाला मालानि समावहाय बेबायदि सौखियाव उन्दुग्रा बोरै लेबेल देखायनो हानोब्रा गस्ला मोजां गैया लंपेन्ट मोजां गैया जुथा मोजां गैया नै बिसना सादर मोजां गैया आरो गान्दु गैया जोमनो थाखाय जि मोजां गैया मारै सोलिनो आं गाइस मारै सोलिनो आरो आंनाव सोर हिनजाव फैगोन बेबायदिखौ नुबा नालाय फरा थांफिनगोन बेबायदि सौखियाव उन्दुनांगौबा लोगोफोर रावबो फैनाय नङा आरोना लोगोफोर आंनावहाय खाफाल गाज्रि सापर्ट खालामदो लोगोफोर आरो जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंनि इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै ला आरो सापर्ट खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो लोगोफोर लाजाला नै सौखिफ्रा